दासो फैदों बेन पार्टि दे मोसा मोसा I guess खुलुमबाय कामेश्वर बर' चेनेल जाना फिन खिसा बयखौबो गोसो गोथारै बरायनाय जाबाय दिनै हाबा जाना थांगासिनो दं गामियावनो सासे फंबायनि गोथार जुलि दं दिनै स' बेयाव थांनो ओंखारदों नै फेमिलि मोनाबो दं फेमिलि ओमफ्राय जोंनि रानियाबो दं स' नायबाय था जेसां हायो दिन्थिगोन रायजोफोर प्रशान्त बर' फंबायनि गोथार जुलिनि मेन गेट बियो मेन सफैबाय गेटसिम दा नै दायो जों मन्दप सिङाव फैबाय बेयाव प्रेजेन्ट होनो थाखाय गोबां मोजां साजायदों नोंथांमोना नायनाला सोरबा फैदों सोरबा थांदों आं थांनाय नङा आं फेमिलिखौ थिनदों जाहाथे प्रेजेन्टखौ होनो थाखाय नै माइनाजों आरो आंनि फेमिलिया हैनो थांदों प्रेजेन्टखौ नायना लादो हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाना बेनो बिदि डेक'रेसन खालामनाय जादों जोबोर समायना नुदों डेक'रेसना आंनि थाखायबा नै सासेया जोंनि होबाय प्रेजेन्टखौ होबाय फट'बो खेबना लाबाय So finally बेनो डेक'रेसना एसे दिन्थिबाय डाइनिं हल जाय मोनाबिलि सेन्टार स्टाफ प्रेजेन्ट होदों बिकास भाई केनेका लागছে कुकिराम दे ओइया कुकिराम दं ada jalan apa hey bela dada musa lagaw na